हेलौ हेलौ। मावफुं बिटिवाइ हाय हेलौ। गोबावनि उनाव दिनैसो फैलायबायलै लाइभ। गोबावसैमोन दै दानिल' नंला। बोसोरसेयानो जासिगौमोन खोमा 1K बो जाया बेनिखायनो लाइभ भिडिअ' होनायखौबो गारथ'बायमोन आं। दिनैसो फैथ'लायबाय आरोना 1K जाहां नुनायखाय। दे मेसेज खालामदो लोगोफोर सोर सोर दं लाइभआव। कमेन्ट खालामद' सोर सोर दं। हेलौ। जिएन ब्लग हेलौ बाहाय। भइसखौ खोनागोना खोनायाखै जिएन ब्लग मोजां खोनागोना खोनायाखै? खोनादों ए दे सेयार खालामना होदोरा लाइभखौ मानसिफ्रानो गैथारा माथो दाबो नै। गोबावसैमोन ब्लग माबा फैयैया लाइभ फैयैया बोसोरसे जाबायमोन दिनैसो फैलायबाय। बोरायनो हाब बोरायसो नुबाय होनबावबायलै। बोरायाखैलै बा नै नुवाखै। देनजार नुदों दा। लाइक खालामदोरा भिडिअ लाइभ लाइक खालामना हर। साब्रै दंफैयो माथो कमेन्टखौनो खालामा। माथो ओंख्रिमोन? दाबो जाथ'वाखै दासो संगासिनो। सिंगि लाबोदां सिंगि सिंगिसो जागोन दिनै। वान केयानो जायारा दाबो। गोबावसो बोसोरनै जाबाय बे चेनेला ओमफ्राय भिडिअबो आपल'ड खालामनाय जाया दा ओंखायनो गैया दाबो वान केयानो थाङाखै। दिनैसो फैफिनलायबाय लाइभआव। माथो कमेन्टखौनो खालामा रावबो। सानसे बिदिनो थाबाय थागोन आङो नोंसोर कमेन्ट खालामाबाबो।
हारसिं रायलायबाय थानोसैरा रावबो गैयाबाबो लाइभआव भिडिअ रावबो गैयाबाबो हारसिं रायलायबाय थानोसै बिदिनो। जिएन ब्लग नोंसिनिलाय माथो ओंख्रि? जिएन ब्लगआबो गैला नामा? खाटखो ना माखो? हिन्जावखौ देखायसाय हिन्जावा गैया इयावसो हनै हिन्जाव गैयालै ओं बायदि हिन्जाव थाफैलाबायनांगौ जाखो दानोलाय जिएन ब्लग हिन्जाव गैयालै दाख्लि हिन्जाव लायो नामा? लिंहर गैयालै गैयालालाय माखौ लिंहरनांगौ जाखो?